अनजालुआ दाबो मोनफैयाखै खोना खामानिनिफ्राय आंहा आरो बे बाथ्राखौ लानानै टेनसन जागासिनो फाथैलाय बेसेलाय बाथ्राखौ लानानैनो दाबो मानो बिसियाखै हाव नोंलाय मा दहायनिफ्रायनो बेयावनो जिरायना थाबाय थाखो सिथ्ला लामा सिबला नामा सिथ्ला लामा सिबनो जाबाय माथो सिबनि र' दसे उनाव आं अनजालुजों रायज्लायग्रोनि अनजालु आबौजोंलाय मा दायो दसे उनावबो रायज्लायनो हागोन ना सिथ्ला लामाखौ सिबग्रो बेसेबा दाखोर जाथारदों लामाया मानसिफोरा नुबाथाय खाराब होनना बुंगोन बेथो जाबायसि दाखोर जाना दङ थां सिबहैग्रो थां है र' आबै आं अनजालुजों रायज्लायग्रोनि मानसियाबा मा टेनसन जादों नोंबा आरो सिथ्ला लामा सिबनायखौनो बुंबाय था टेनसन हा नोंहालाय मा टेनसन जालायखो आरो खुसिसो जानांगौ सना रखम हौवा मोनगोन बोरै खुसि जानो आबै जेब्लासिम आंखौ अनजालुआ हाबा खालामा अब्लासिम जोबोद दुखु टेनसन जाबाय थागोन आंहा आया नोंखौलाय माथो लांखासिगोनानो मास मोनसेबो गैला माथो थेवब्लाबो आबै आं मानो टेनसन जादों मिथिगौ ना मानो माने बे आगोलनि हिनजावजों बि दाबो फाथिलाय बिसियाखैना बेनिखायनो टेनसन जाबाय थादों आङो जुदि बिसोर सानैया मोजां जाफिनो बे साननैसोनि गेजेरावनो अब्लाथ' आंखौ अनजालुआ हाबा खालामनाय नंलालाय आंखौ लांनाय नंला आबै आं बेखौनो टेनसन जागासिनो आगोलनि हिनजावजों गोरोबफिनबा मा जागोन बे साननैसोआवनो जुदि गोरोबफिनो नंगौबो नंनायालाय थेवब्लाबो गोरोबला खोनादे गोरोबफिनला नङाबालाय नोंखौलाय मानोथ' नायनो फैगौमोन बेलाय थेवब्लाबो आबै आंहा फोथायनाय गैयालै बिसोर जुदि आरो गोरोबफिनो आंहा सिमां सुजुनाया ओरैनो थांगारगोन माथो दे होमबा आबौ अनजालुजों नोङो मोजाङै रायज्लायना लाखा फाथैलायखौ थाबैनो बिसिनो होबानो जाबाय बेखौनोथ' आं दिनै बुंथारगोन थाबैनो बिसिदो होननानै बेखौनोथ' अनजालुआ फन हरगोन होननानै नेबाय दङ आङो दाबो सफैयाखै खोना बियो खामानिनिफ्राय दे थेवब्लाबो सिथ्ला लामाया सिबग्रो बेखौनो एसेबां सानबाय थानाङा नों आबै मोनथिगौ ना खर'खौ ओरैनो गाज्रि खालामना लानाङा लांगोन दे आंनिबा लांखागोन रखम मोनखादो आं अबावलाय गोरोबफिननो नांलानो माथो नांथारखालानो आगोलनि हिनजावखौ थेवब्लाबो आरो गिनाय मोनो आरोहाय दा बेखौनोथ' रायज्लायनो होननानै नेगासिनो फन हरगोन होननानै मबाइलखौ लाङाखै होनबा बियो गैया मबाइलखौ लाङाखैनो बिनानावनो होलांदोंनो दा खामानिनिफ्राय सफैबाथाय हरगोन खोनादे नोंनो फन दा मानसिया सफैनानै थायाखैबा नों बेफोरबायदि नेबाय थाबालाय मा जागोनखाय सिबगोन दे सिबना दोनबानो जाबाय आंबो सकआव थांना फैनि र' फाखोसे दे थां दाबो सफैला ना मायो माथो दाबो फैला फनानो बिखाखौसो दुब दुब मोनगासिनो आं दा अनजालुआ जुदि आंखौ लाङाबा मा जागोन दिनै आंनि सिमां सुजुनायफोरा आयु मा जामारगोन बापरे बाप गरमथारलै मेंसोबायबो अम्बिकी आगै दै गिलाससे लाबोनाय बाप मासि गरमलै थैनांगोनलै आदा दैया बापरे मानिनांगोन दे आरो गरमखौ ओरैबायदि गरम मोनखादों एकदम बुंनो नाङा दा आंथ' खेबथाम दुगैखांबायानो गरम मोनदों होननानै दुगैबाय थानाङा आगै लोमजागोन माथो खालामबावनो आदा थानोनो हाया एसेबां गरम बेनोथ'लै फेननि हावाफोराबो माबा गुदुं गुदुंसोलै औथ' आरो माबा आदा मैनाथि बाजैया फन हरदोंमोन ओमफ्राय नोंखौ फन हरनो होदों नंगौ दा दसे थाना हरनोसैगोन नालाय आं नाङा आदा दानो हरनो होदों नोंजों रायज्लायनो माबा बाथ्रा आंजों मायबा रायज्लायनो मा बाथ्रा हरनाय फन हरबायथाय मोनथिगोन दे हरनि र' दे रायज्लाय हेलौ फैबाय नोङो अनजालु औ फैबाय आङो मबाइलखौ लांफायाखैमोन ओमफ्राय मा बाथ्रा रायज्लायनो नागिरदों नोङो मा बाथ्रायालाय गुबुन जेबो बाथ्रा नङा माबा नोंसोरो माला फाथिलाय बेसिनो नागिरदों बिसिगोन र' नाथाय माला बिसिगोन र' सानथामसोनि उनाव बिसिगोन सानदों आं ओमफ्राय बिसियाबालाय मानो बिसिया जानो जुदि नोंसोरो आरो मोजां जाफिनोबा आंहा मा जागोन बेनिखायनो नोंसोरो थाब फाथिलाय बिसिलायदो मानो मोजां जाफिनो आं बेजोंलाय मोजां जाला आं नोंखौनो लाबोगोन होनदोंना नोंखौनो लाबोगोन आं थेवब्लाबो गिनाय मोनोलै आङो माला बिसि हैमारगोन र' सानथामसोनि उनाव थांमारगोन आं सिगाङावनो आङो बिसोरनो खबर हैनो थांनो नांगोन गाबोननो थां
गाबोन थाङा गाबोन सोलाबनाय नङा सानथामनि उनाव थांगोन ओमफ्राय सानथामनि उनाव थांनानै ओमफ्राय सप्तासेनि गेजेराव जागोन आरो जिखिजाया दे थाब बिसि नों मानो गिदों गिनाङा आं नोंखौ थगायाथ' कसमलै आं नोंखौनो लाबोगोन दे थेवब्लाबो गिनाय मोनो आरोहाय आं नोंखौ लानानै सिमां सुजुबायानो नंगौ नामा आंबो सुजुबाय आरो बिदि होननानै आरो आगोलनि हिनजावखौ लाफिननाङा आरो नोंखौ बियो फुस्लायफिननोबो हानाय नाथाय नोङो फुस्लायजानांला दे फुस्लायालै बियो रागासो जोङो आंखौ नुबानो बेसेबा रागा जोंखायो अ दे जिखि जाया नोंसोरो बे सप्तासेनि गेजेरावनो फाथिलाय बिसिनांगोन नङाबा आं गिबाय थागोन बा आंखौ एसेबो फोथाया आरो नोंखौ लाबोसिगोनानो मास मोनसेबो गैला दाखालि बुंदोंमोन सप्तानैनि उनाव लांगोन होननानै ओमफ्राय दा आरो मास मोनसे नङा माने आं फैसा मोननो दङना दरमाहा मोननो जाथ'वाखै दा दरमाहा मोननो 20 दिन नामा दंबावो 20 दिनसोनि उनाव लाबोमारगोनथ' दरमाहाखौ मोनबानो लाबोनोसै आं दे जागोन दे अब्लालाय नोङो बारा टेनसन खालामबाय थानाङा आरो आं बावगारबायथ' बेखौ आंनो नांला औ दे होमबालाय लाखिथ'नोसै आङो सिथ्ला लामाखौनो सिबलायाखैमोन नोंनि फनखौनो नेबाय दंमोन सिग्रोनांगौ आं आरो टेनसन जाबाय थादोंना दासो गोसोखौ एसे स्रां मोनबाय दे नोङो जेबो टेनसन खालामनाङा आं नोंखौ लाबोगोन होनदोंना लाबोथारगोन नोंखौ जुदि आं लाबोआमोनबा मानोथ' नायनो थांगौमोन दे अब्लालाय दे जालुजों रायज्लायनो मोननानै दासो गोसोखौ स्रां मोनमारबाय आं थेवब्लाबो एसे गिनाय मोनोलै आङो जुदि फुस्लायासो होनदों र' बियो फुस्लायनो फैबा मा जागोन देनाय आंहा मा जामारगोन आयु सिथा लामा सेबेनोसै आं दाखोर जामारदोंथ' लामाया प्लिज ना लाइमोन नोङो खेबसे फनखौ रिसिभ खालाम नों आंखौ गनायना लाया सानदों न' बेनिखायनो फनखौ रिसिभ खालामाखै आं गनायना लागोनथ' रिसिभ खालाम प्लिज बे लाइमोनाबो एसेबां गाजा फनखौनो रिसिभ खालामा आंखौबो फाग्लासो सानबाय खोना आंखौ जि सानो सानथोंसै आं फाग्लायानो आं नोंनि थाखाय फाग्ला जामारबाय र' हरबावनि खेबसे लाइमोन खोनासंनाय फनखौ दानना होनाङा र' जागोन दे होआ मा माने लाइमोन आं नोंनि बागै गासैखौबो मोनथिजोब्बाय बिबारिया गासैखौबो खिन्थाजोब्बाय आं नोंखौ गनायना लागोनथ' नोंहाथ' नोंनि हौवाजों जेबो सोमोन्दो गैखाला आलादा जाखाबाय अब्ला नोङो आंखौ मोजां मोननो हागोनथ' आरो नोङो आंखौ गनायना लाया सानदों नामा आं नोंखौ गनायना लागोनथ' लाइमोन आइ लाभ इउ आं नोंखौ मोजां मोनो जोबोद मोजां मोनो आं सिरियासलि बुंदों लाइमोन नाथाय राहुल मानसिफोरा मा होनना बुंगोन गामिनि मानसिफोरा समाजनि मानसिफोरा आंखौथ' बुंगोनानो नोंखौबो बेसेबा बुंखागोन मानसिफोरा सिख्ला मानसिखौनो मोनासै नागिरनानै बे हाबा जाखोन्दाखौनो गोसोथोदों होननानै आरो नोंसानि न'खरनि मानसिफोराबोथ' गनायना लाखानाय नङा आं रावखौबो केयार खालामा लाइमोन मालाया जा बुङो बुंबाय थाथो मालायनि खोथाखौ मानो नांगौ जिखिजाया आं नोंखौ मोजां मोनो आंनो नोंखौ नांगौ राहुल नोङो दासो बेफोरबायदि बुंदों र' नोङो जुदि उनाव फस्थायोबा आं मानो फस्थायनो लाइमोन आं नोंखौ मोनाबासो फस्थायगोन ना नोंनो नोंनि एक्स हौवाखौनो नांफिनगौ ओहो आङो नांला आङोथ' अनजालुखौ थैबाबो नांखाला थेवब्लाबो आरो मा थेवब्लाबो नोङो आंखौ मोजां मोनबा माया जायो देनाय आंहानो नोंखौ लानानै जेबो असान्ति गैयाबा मानोथ' नोङो आंखौ मोजां मोननो हाया नोंनियाथ' जेबो असान्ति गैया र' थेवब्लाबो मानसिफोरा आरो नोंसा आइ आफामोना आंखौ गनायना लागोन नोङो मानसिफोरखौ टेनसन लानाङा लाइमोन मानो टेनसन लादों आरो जोंहा आइ आफामोनखौबो टेनसन लानाङा नोंसा आइ आफामोना गनायना लागोन आरो आंखौ औलै नोङो आइ आफामोनखौ टेनसन लानाङा होनदोंना प्लिज ना लाइमोन आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बुजिना लाइमोन आंनो फिननायखौ होदो नोंनो आंखौ नांगौ ना नांला बुं लाइमोन माबा राहुल आंनो एसे सम हो नोङो सम होनांगौ दे जागोन दे थेवब्लाबो आंनो फिननायखौ थाबैनो नांगौ आं नेबाय थागोन नोङो मालासिम होनो हागोन आंनो फिननायखौ नायनोसै जेबो नायनाङा नोङो थाबैनो हो फिननायखौ दायोनो हो नोङो दायो माबा आं दायो होनो हानाय नङा खोनादे गाबोन होगोन दे फिननायखौ दे जागोन दे होमबालाय दे होमबा दा दोनथ' आंहा न'आव खामानि दङ दे आं दा मा फिननाय होनो आं ओरैनोबाबो राहुलखौ मोजां मोनखायामोन लोगोसो सानखायो नाथाय बियो आंखौ एसेबां अख्रा मोजां मोननो नागिरदों
आं आरो रावखौबो मोजां मोननो गोसो गैला मानो होनबा आं खेबसे थका जाफेरबाय नालाय बेनिखायनो एसेबो गोसो जाला मोजां मोनलायनाय हाबा जानाय बेफोराव जेबो इन्टारेस्टआनो गैला आंहा आं दा मा फिनाय होनो मोजां मोना होनबाबो गोसोआ बायगोन बिनिया दा आं मा खालामनो एवखांबाय दे दा दसे थानानै ओंखाम जानोसै दानो जाथ'ला मा खालामदों बिबारि आलु एवदोंमोन आब' एवखांबाय ओंखाम जानोसै नामा आब' आं ओंखाम जाथ'वा दे मा जादों आब' मोखाङा मा सोम नोंहालाय सोरबा मायबाफोर बुंदों नामा आब' ना थाख्ला दादिया मायबा बुंदों आफाया जेबो बुङाखै बुंनायालाय राहुलासो बुंदोंमोन राहुलनि फनखौ रिसिभ खालामबाय नों आब' औ रिसिभ खालामदोंमोन र' ओमफ्राय रायज्लायदोंमोनबो ओमफ्राय बियो आंखौ आरो प्रप'ज खालामबाय थादों बिबारि दाबो फोथायाखै नामा बियो नोंखौ नोंदि हाबा जाखांनाय होननानै आं बुंनायनि उनावबो फोथायदों बिबारि आगै फोथायदोंबालाय मानोथ' नोंखौ प्रप'ज खालामबाय थादों मिन्थिनायबो माबा आङो हाबा जाखांनायबाबो मालाय गनायना लागोननो बियो माने आंहा दा अनजालुजों जेबो सोमोन्दो गैलाना जोंफोर सानैया दा जुदा जाबायना बेनिखायनो माने बियो आंखौ गनायना लागोमोननो आरो हाबा जानायबाबो दा ओमफ्राय बियो आंनि फिननाय नेबाय दङ ओमफ्राय आं बुंदों आं दानो होथ'नो हाया आंनो एसे टाइम हो गाबोन खिन्थागोन होनना बुंदों आरो आङो आब' बे राहुलाथ' नोंखौ गनायना लागोन र' ओमफ्राय बिसोरनि बिमा बिफाफोरा गनायना लानो हागोन आरो नोंखौ औलै बेखौनोथ' दा जोंफोर दा सानैया जुदि मोजां मोनलायोबा मानसिफोरा मा सानगोन मा जोंफोरखौथ' मोजां बुंखानाय नंखाया मानो होनबा आं जेमानाबो हाबा जाखोन्दासो नालाय आरो आं बेखौ ओरैनोबाबो मोजां मोनखाया आंथ' बेखौ लोगो साननासो रायज्लायबाय थायोमोन दा आरो आं मोजां मोना होननोबो बोरैबा मोनगासिनो मानो होनबा बियो आंखौ बार बार बुंगासिनो आइ लाभ इउ होननानै आंथ' रावखौबो मोजां मोननोबो गोसो गैला हाबा जानोबो गोसो गैला ओमफ्राय दा राहुलखौसो बोरैबा मोनगासिनो आरो आङो जुदि ना होनोबा मायबाफोरसो खाना लागोन ना मायोबा गिखांनायबो मोनो बेनोथ' आंबो दा आरो मा बुंनो नोंहा जुदि मोजां मोननो गोसो दङबालाय मोजां मोनदो नोंथ' आरो अनजालु गुमैजोंबो थांखालाबा अनजालु गुमैयाबोथ' गुबुन हिनजाव लाखागोन आं मिथिगौ दा नोंखौबो जुदि राहुला गनायना लामारोबा नोंनि गोसोसै आरो आब' मोजां मोननोबालाय मोजां मोननो हागोन दे मोजां मोननोथ' गोसो गैयामोन दा थेवब्लाबो बिनि गोसोखौ सिफायनो बोरैबाबो मोनखाङो होनबालाय लादो आरो आब' सानगासिनो र' बेखौनो लादो होनबा आब' लादो नों जुदि राहुलनि गोसोखौ सिफायनो गोसो गैयाबा लादो आरो जुदि राहुला नोंखौ मोजां मोनमारोबा माथो दंबावो आरो आब' मानसिफोरखौलाय आरो मानोथ' टेनसन लानांगौ मानसिफोराथ' बुंखानायालाय बुंखागोन नों जुदि अनजालु गुमैजों थांखालायानोबा जुदि फाथैलायखौ बिसिथारसिगोनानोबा अब्लालाय मोजां मोननो हागोन दे आब'